खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाबाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै दुलाराय हादोरनि गासै 497 सोहोराव NEET 2022 आनजादा मोजाङै मोजां खुंलांजाबाय। देग्लायसा 18,72,341 बिनायसाफ्रा NEET 2022 आव मुं रेजिस्ट्रेसन खालामदोंमोन। देग्लाय आसामनि माखासे जिल्लायावबो NEET आनजादखौ खुंनाय जायो। गिबि खेबनि थाखाय उदालगुरि जिल्लानि उदालगुरि कलेजावबो NEET 2022 आनजादखौ खुंनाय जायो। नोंथांमोना नुनो मोन्दों उदालगुरि कलेजनि नुथाय। उदालगुरि कलेजनि लांगोना मोखाङाव NEET आनजाद होनो फैनाय बिनायसाफोरा मोखाङाव सिरियाव गसंफैदों। लाइनाव गसंनानै साफा साफा हाबलांनायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों। सानजौफुनि 2 रिंगानिफ्राय बेलासिनि 5 रिंगा 20 मिनिटसिम आनजादा मोजाङै मोजां जानानै थाङो। मख'नो गोनांदि देग्लाय आइजो बिनायसाफ्रानो आनजादाव बांसिन जिरायदों। मख'नो गोनांदि हादोरनि अनगायैबो गुबुन हादोरनि गं 14 सोहोराव बे NEET आनजादखौ खुंनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि आसामाव MBBS आरो BDSनि गासै 1100 मासि दं। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड पाब्लिक रादाब। गोजोन्थों।